जों तांगै खायनानै नां आबो नरक जतन चिवो कखुंखा जों ताबो एमन सोसाइटी वो जिनिस सिखला रक दंगो जेदा जों थैनानै लामाव हिमै दं अमंखा ड्राग्स ड्राग्स नि याकनि सिखला रंना कागदि तुमनानै हिंखाखाय जों खेलानि बिसिंख्रिनो सिखला रंनो एकमात्र ड्राग्स नयतो सकागै माननाय 100% जों मा याफानो 90% जिनि सिखला रंनो सकागै तुक थिनिवो थुंमुं बा खेला अबनि बिसिंख्रि मानानै हिनै आं खाख्लायो अबनि बागैनो टीटी एडीसी तिप्रामथा क्षमता फाइमानि यागुलो गोबां मा टुर्नामेन्ट उनखा गोबां मा डिस्ट्रिक्ट वाइज जुनाल वाइज बा सब जुनाल वाइज बीसी वाइज गोबां मा खेला मथं जाखा अममाय गामि आमचेनि सिखलारो जारा ड्राग्स को बुलि तंनाय बा जारा ड्राग्स बाय अलबुइ तो निजा बरनो सेकांनानै तरक तरक खाये याकनि रंखा तामनि हिनबा जों जारा ताबो टीटी एडीसी क्षमता आसबुइ तंगो बरमनि कायसा वानसुमा कतर तंगो चिनि सिखलारो जे मति खाय जुदि हानि लामाव हिमै थांगाखाय चिनि थिनां तामुंनाय चिनि नेक्स्ट जेनारेशन तामुंनाय अकंनो वानसुबुइनो जों खेला न तयै ताबु बिसि वानसुमा कतर आबुनि बिसिंगो चिनि कपाल काहामुंखा टीटी एडीसी वो स्पोर्ट नि दायित्व मानजाक चिनि बरम गनां सोहेल दा बर्मा बिनि तै दुलमा बायनो टीटी एडीसी गोबां मा खेला रखुंखा अमनो जों मा बलायो जों सानाय अमो थिनांगोबो तेबो मते काहाम इनिशिएटिभ नाहारतुन अमनो जों सावैमा थानाय एबं इनिशिएटिभ बमा जों मा नाहारनाय कखुंखा जों खेला तो अनेक थंगो आंबो नरगाहायनो एक समय स्टुडेन्ट उखायजा उमाकान्त हस्टेल तंफ्रो जोंबो बुरजों हस्टेल बाय थंखा किन्तु आंनि लाइफआव फुटबल थंगै आं कोनो दिनो जिदिवै मायाखो उमाकान्त बाय बुरजों थंनायफोरो जों 6 गल बाय हारियो उमाकान्त हस्टेल 6 गल बाय जों हारिखा लासिमा सिनजानो गाहायफोनो दिबरो जों उमाकान्त हस्टेल बाय बुरजों हस्टेल मिलि लायै वहान बाय माइ जालायखा दाबो बुरा बयसो टीटी एडीसी वो जों खुमुलुंगो कायसा फुटबल टूर्नामेंट उनखा एमएलए वर्सेस एमडीसी एम सीएम मिलि लाय थंलायखा आरो बस खेनसे नेखा गल सावै हारिखा खूब रिरि नायलायखा बेखायनो रको नुखाना चिनि जे फरेस्ट मिनिस्टार बो तो पाथर आइ लस ग्लोरिया बेखाय आपति प्लेयर अनो तै बसन थंगै नायखा बेखाय आबुनि बागैनो खेला ताबुकनि जरानि जे चारैरो त्रिपुराबो खूब गाहाम थंगो चिनि दखानि बिसिङो खूब गाहाम थंगो आगरतलानि मैक्सिमाम क्लाब रगो ताबो चिनि बरक माननो थंनाय ओ सिकांगो 4 तारिखो आगरतला कायसा टूर्नामेंट उनखा सिमनानि कायसा आरो डिविजन जे ताबुने जे डिविजन को फुटबल खेला मुंताम सिं कमां पक्थांका आरो बरक थंना नानोबो आरो इनभाइटेशन बरक दिखा आं थांमालिया सरि किसा चाथाया आनि लो प्रेसार बखरक किसा निहिमो जरा जरा आं रकइमा तंगो बखरक निहिमो लो प्रेसार नि बागै तखनो खेला रक हिंगाखाय आं बिलायखा तंखब जागो ताबो नरक जारा सिखला गामि आमचायाव तंनाय नरकनि अनेक गोबां दायित्व तंगो जारा तिनि और क्लाबनि प्रतिनिधि फायनाय रिप्रेजेंटेटिभ फायनाय नंनिबो अनेक दायित्व तंगो चिनि रामचंद्र गातो गाहाम खालायनायनि बागै अमनो गोचों गोख्रों खायै चिनि रामचंद्र गातनो तनिनानि बागै चिनि वानसुकमो जों गाहामा वानसुकनाय चिनि और ताबुकबो गोबां मा आनि थानि रिपोर्ट तंगो जेमन ताबुक आं मुंनो खुइ सानाय सनखला बाजार और प्राय प्रति बाजारनो जान्दी मुन्ना मुथुं जागो वाट बारबो मुथुं जागो आरो ता पुलिस रमनान थांखाय माया खबरि रकाय कखा सिकांने एसपी बायबा आलोचना खायचा अमर बिलायखायनो चिनि
उनको समाज अमर चाइया किसु बरक आरो इनवल्व पंगो चिनि बरर खरकनि खरक काम जारा मोथेंनाय बंनि लाफुं मानो किन्तु बुता समाज चिनि सोसाइटी जे बेराउ थांमानि अमनो जों सेकागै मैया गोबां जायगा बाजार सेर दो जों नुगो तीर तांनाय माने और तीरनि रेजाल्ट नायनायनि बागै चिनि बरर बाजार सेता आसुग्लायो आं ओ पागला बाजार टिकेट दखन कामी थाङो आ बाजाराव नाहार नायलांगो आं तामनो क्लास थंलाय माने नगो अमर चाइया कोनो सामं पुं खाया क्लास थंलायो अमरनो जों सकमननि बागै बुजगै बुलाया बुजगै बरंनो जों लामा अराय तंमानि जागानि फिरगै मातुबनाय अबनि बागैनो नरक जारा सिकला तंनाय जारा क्लाबनि प्रतिनिधि तंनाय रिप्रेजेन्टेटिभ तंनाय नरक दायित्व माना होनाय पुलिस प्रशासन नरनो सुबानाय पुलिस प्रशासन बायंको किछुदिन आगे एसपी आं मालायसा ताबो कटाल एसपी रणदित्य बाबू बसाका और रिपोर्ट तब हासिकते जे लामा सदर थांमानि अ लामाति ड्राग्स पारंगो अम खयनि थांमाया सदरनि आयाम वेस्ट डिस्ट्रिक्ट नि ड्राग्स टेबलेट ते सिद्धि आया लामाति खाय पारंग कुयांगो फायो आं चिनि यांनिखाय मुसो काट अमर एंटी खाय चुरा चालानो मोने बानो साव सार आरो कायसा आउटपोस्ट मा सुग्रिनाय आं साका आबो जों दातिनो अ थाना उद्बोधन नि परेवनो जों आबोना सुग्रिनाय चिनि थाना जतन साजगति साजाक बायसा दीर्घ बছর कांग्रेस नि आमाल पैसा सीपीएम नि आमाल थांगा आईपीएफटी बीजेपी सरकार 5 বছর थांगा किन्तु चिनि रामचंद्रगढ़ विधानसभा सारा खय डिस्ट्रिक्ट जत विधानसभा केंद्र मनो थाना उनखा पेस उनखा चिनि रामचंद्रगढ़ करे अरब नोटिफिकेशन उनखा किन्तु थाना उनिया लास्ट आं चीफ मिनिस्टर बे मालये विधानसभा बार तिसावै और थाना न और निने हेल्थ डिपार्टमेंट नि एनओसी 3 বছর नि नाहारै आने निजेनि पकेट नि माने एमएलए फांड नि 5 লক্ষ টাকা তারপরে কাই অট থানাবো 15টা नि ऊपर 20টা ফেন পাইয়ে রেখা তারপরে কাই और फेंसिंग दो रिखा अमति खायो तब थाना उद्बोधन खालायनायनि बागै चाइतो गई दङ दातिनो उद्बोधन सिनाय चीफ मिनिस्टर बाय सालाय बेनि पीएस गौतम बाबू नां साका डीजी बचिनि अरनि ताबु परिवर्तन मासाना बिनि रिटायर थानाय डीजी जे समय रिकाकाय जे कोनो दिन उद्बोधन नाय अम सिनियाचिनर रामचंद्रगढ़ उद्बोधननि बागै नासिंजा गोबां मा दङ चिनर बयस हस्टेल अम उद्बोधन अपेक्षा दङ चिनि एकलव्य अम उद्बोधन अपेक्षा दङ अ मास चिनि रामचंद्रगढ़ 3टा स्कूल रतनपुर बाइजालबाड़ी ताई बड़ मैदान सारा 8 कोटी खाय सारा 25 कोटी टाकानि स्कूल बिल्डिं नखनानि कक दङ सुतरां जों रामचंद्रगढ़ हामसामा बायसे डेभलपमेन्ट बायसे जों गोसों मा खालायनाय ड्राग्स जानलि मुन्डा पास थंगै चिनि रामचंद्रगढ़ जों सासा सिंसार बाय मुसांग्रि माइया अककनो जों पुइतुमा जानाय अबननो आं सानानि नायो दिनैनो कथार पान्नानि बिसिंखै जारा नर फुटबल क्रिकेट और जार्सी रक नायथं न याफारे रहराने नर दायित्व नावै थाने नर समाय तांगै थाने अमनो सकमननि बागै चिनबो कायसा दायित्व दङ रामचंद्रगढ़नि जों अरनि चिन आसायमा हा चिन आसायमा जागा हिसाबै नरबो समाय तांगै थाने चिन आमसायना कुसुं खायनानि बागै चिनबो दायित्व दङ जों जतन थानचा खायमा बोसालायनाय आबुनि बागै चिनि बुबा गरानि पाइफ्राया चुबाचु दङ चिनि बिनि ब्लेसिं दङ बिनि ब्लेसिं मानिनो जों दिनै थानचा खालायै मुसुं नायथक पान्दार गोबां मजा गाव जों खालायदों चिनि खहायाव खायनाय
जों सालायजा किसु दिननि परेबो चिनि टिटि एडिसिनि हयते खतंबो बागजागनाय जों अबननो बुतैखाय बागलायखाय जानो अबनबो जों सालायमानि बिसिंथि खालायनाय अमनो कारिबो तेबो चिनि गोबां प्रग्राम दंगो अमरनो जों तेरखाय रामचंद्र गानि मैक्सिमाम लामा 2 बोसोरनि बिसिंनो जों पाइते तिखाय रेखा तेबो लामा खालायजागनाय टेन्डार उंजाक दंगो कामबो उंनाय एका अमति हायते न तेरख खाय जों रामचंद्र गात न जों सासा मा खायनाय जों ताबुक जे खाय कलांमानि अम चिनि बागैया चिनि नेक्स्ट जेनारेशननि बागैसै जों ताकलाय चिनि पद्मबिल ब्लक अनेक एवार्ड मानि फायजा बायरेवो हुकबारो जों एवार्ड तुमनानि बागै बचायतगै दं तिनि गोबां मा सेमा जारा वाति वावै गोबां मा मखैथिं रं नस्त मायखा तिनि सारा 3000 हयते सारा 8000 पर्यन्त जतनि बैंक एकाउन्ट रां हाबि जाबाय गोबां मा बर क्षतिग्रस्त दंनाय बरनो तिनि वाक बसारि जाखा कय दिन परेवो बरनो पक बसारक बरि जागनाय कय सुतुरां टाकुर बुकुर जों चाइतगै दंगो हयतो जों डाक्टिनो चिनि अरनि बीएससी चेयरमैन जों मानानै होनो आं खालायो जों सिगाङाव कायसे मीटिंग आसुगै जों सालायजा हैगाकाय आरो किसु अन्य पार्टीनि किसु बरंनि डिमान्ड टमाबाय नेक्स्ट मीटिंग चिनि सिद्धांत लानाय चीफ मिनिस्टर साका हैगा आबुनि बागै जों आबो दातिरो मानखाय आरो बीएससी नि यागो जाकाय जों काहामखाय तेबो सामुंतां मानानो चिनि बर रंग चुबाय मानानो नि जों खालायो अमसिमिया चिनि टिटि एडिसि नि इलेक्शन काउन्सिल बाय चिनि विलेज इलेक्शन दाति खाय आगो गयतुमनानि बागैबो प्राइमारी जों आलोचना खायजा सर्वदलीय मीटिंग एका आबोना आगो गयतुमनानि बागै जों जतनो तुबि जुदि इलेक्शन होय थांकाखाय जों जतनो थांजाखाय मा बसालायनाय मा नखलायनाय ताई इलेक्शन जेसा खायपन रामचंद्र गात मार्जिन बुट बाय जों जि दिनानि बागै जों मा सायतगलायनाय आबोनि बागैनो आं जतनो न थांजाखाय तंनानि बागै कयो आं काय बिसि कग्रलिया अमसुक सावैनो ननना हाय तेवसा हामबाय खाका हामयाफोरै आनको अरन मुथाका जतनो खुलुमबाय हामबाय।